UCYC YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। Thank you. बेवहाय माने इसिबां मानसि जमा जादों? बेयाव मोनसे जोङो प्रग्राम लादों। प्रग्रामानो जाहैबाय रिहार्सेल प्रेक्टिस लानाय जादों। बेनो जाहैदों जोङो उन्दै गथ'फोर सानडे स्कुलनि गथ'फोर लकडाउननि थाखाय गोबां समावनो सानडे स्कुला बन्द जानानै थानांबाय आरो देग्लाय जिहेतु मानसिफोर जमा जानो हानाय नङा बेनिखायनो जोङो सानडे स्कुल केम्पखौ लायालासिनो बिनि अल्टारनेटिभ हिसाबै मोनसे भिडिअ प्रजेक्ट लादों। मोनसे गोबां मेहेरगोनां कनसेप्ट लानानैहा भिडिअ प्रजेक्ट जोङो आखायाव लादों जेराव उन्दै गथ'फ्रा एक्सन खालामगोन आरो माखासे जोङो इसोर सिबिनाय हाबाफारियाव जोंनि मिनिस्ट्रियाव जों मा एक्टिभिटिस मावो बेखौहाय लोगोसे सोफानाय जागोन। दा गोबां जोङो हहारि मोननो हादों माने क'अपारेसन मोनदों मण्डलिनिफ्राय सानै साथाम बेबायदि गथ'फोरखौ 10, 11, 12 बोसोरनि गथ'फोरखौ थुंनायखौ जों मोनदों आरो गथ'फ्रा जोबोद माने एन्थुसियास्टिकेलि माने फुल इन्टारेस्ट होनानै गथ'फ्रा सोलोंदों। गुड। दा मोनथिनो हाबाय जिहेतु बेयो भिडिअ प्रजेक्ट जागोन। भिडिअ शुटिंनि डेटखौ नोंथाङा फोसावनो हागोन नामा? शुटिंखौ जोङो ओरैनो टेन्टेटिभ डेट हिसाबै 28 and 29 बेखौ जोङो लादों। दा बोथोरफ्रा मा जायो बा इसोरा माबायदि जोंनो समय सुजुग खालामनानै होयो जों बेखौ सियर जानो हायाखै खिन्थु जोंनि टेन्टेटिभ डेटआ 28 and 29 अफ कारेन्ट मान्थ माने सेप्टेम्बरनि आरो जुदि जाथावगौब्ला बेयावनो जागोन आरो नङाब्ला फुजा समावबो जाहैनो हागौ। बे भिडिअ शुटिंआव नोंथाङा माबा मोनसे रल दं नामा? रल हिसाबै बेयाव रल गैया। कनसेप्सनखौ बानायनाय जादों बेनिफ्राय मेथाइखौ एज ए हल UCYCआनो जोङो लोगोसे जायफ्रा मेन रोजाबनाय एबा मेथाइ सेबखांनायाव बाहागो लायो बिथांमोनानो दानखांनाय जादों बेबायदिहै दङ आरो बेनिफ्राय नायनाय आरो बिथोन होनाय बेयाव दङ। नोंथाङा जे मोनसे खोथा बुंबाय चाइल्ड अडिअ भिडिअ दा बे अडिअआ अलरेडि जाखाबाय नामा? अलमस्ट जाबाय एसे दंबावो अलमस्ट जाबाय होननानै बुंनो हायो जों। बे मेथाइखौ यां जेनेरेसननि बा मोनसे लाइमोन स्टेजाव हाबनाय मानसिया रोजाबदों ना चाइल्ड उन्दै गथ'फ्रा रोजाबनाय जादों? बेयावहा मस्टलि उन्दै जुनियर लेभेलनि गथ'फोर क्लास 7, 8आव फरायनाय गथ'फ्रा बेखौ रोजाबदों। निस्सय जोबोद मोजां गथ'फ्रा जों जेरै सानडे स्कुल केम्पनि थ्रुयै जों सेलेक्सन खालामदोंमोन बे सेलेक्टेड गथ'फ्रानो रोजाबनाय हिसाबै मोजां पारफर्म खालामदों। फार्स्ट टाइम रेकर्डिंब्लाबो माने बेस्ट काइन्ड अफ माने पारफरमेन्स होनानै जों स्वीकृति होनांगोन माने एप्रिसिएसन होनांगोन आरो। गोजोननाय थाबाय खौरांखौ मोननानै थाबैनो बे भिडिअखौ नुगोन होननानै मिजिंथिबाय आरो बयखौबो आंनिफ्राय मोनसे UCYCनि जानानै आं खावलायनो गोसो जादों बे जाहैबाय अननानै प्रेयाराव थादो जेन' नोंथांमोननि आर'जनि गेजेरजोंनो जोङो इसोरनि मिनिस्ट्रि बे अडिअ भिडिअनि थ्रुयै जोङो मेहेरगोनां हिसाबै रायजोआव सिबिनाय मोनसे बावनो हायो बेखौ जों मिजिं खालामदों आरो बयखौबो सापर्ट खालामगोन होननानै जोङो लाखिनाय थाबाय हामबायनाय थाबाय। लोगोसे थांनाय बारनि जि दिहुननाय जादोंमोन बर' हारिजोंलाय बेखौ नोंथांमोननि गोबां गोसो गोरबोनि अननाय आरो मा होनो बाख्नायनायखौ मोननानै जों जोबोद थुलुंगानाय मोनदों। नोंथांमोन साफ्रोमखौ नायगिरिफोरखौ इसोरा आग्लाय बिग्लाय बोर होदों आरो जोंनि बर' हारिखौ बेबायदिनो दैखोलांथों एसेनो बेनो आंनि मोनसे उइसआ। थेंक इउ।